खुलुमबाय गाहाम फुंबिलि लोगोफोर बड' निउज चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायना लाबावबाय। आसा खालामो दिनैनि गोनां खौरांफोरखौ नोंथांमोना फारियै नायलांगोन। सेथि खौराङाव दङ लाभलिनानि देरहासारनायखौ हास्थायनानै बिटिआरनि ओनसोलफोराव इसोरनाव आरज गाबनाय हाबाफारि लादों। आसामजों लोगोसे बिटिआरनि गाहाय क'क्राझाराव बिटिसि सरकारा मैया आसामनि बक्सिं गेलेगिरि लाभलिना बरग'हाइया टकिअ अलिम्पिकआव देरहासार जानायखौ हास्थायनानै आनान गसाइनाव आरज गाबनाय हाबाफारि लायो। बिटिआरनि गोबां ओनसोलफोराव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गेलेमु आफादफोरा टकिअ अलिम्पिकआव सेमि फाइनाल गेलेनो गोनांखौ लानानै देरहासारनायखौ हास्थायनानै मैया इसोरनाव आरज गाबनाय हाबाफारि लानाय नुनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुराव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा लाभलिना बरग'हाइ बिथाङा जाहाथे सेमि फाइनालाव देरहासार जानो हायो बिनि थाखाय मैया मोनाबिलि समाव इसोरनाव ममबाथि सावनानै आरज गाबहरदों। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि एबसुआबो टकिअ अलिम्पिकआव भारत हादरनि जाना बाहागो लानो मोननाय बक्सार लाभलिना बरग'हाइनि देरहासारनाय हास्थायनानै मैया डिमाकुसि दखरा एबसुआ नुवाथारि आनान गसाइनि सेराव आरज गाबनानै आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि मावफुंदों। मख'थावनादि आसामनि बक्सार गेलेगिरि लाभलिना बरग'हाइनि देरहासारनायखौ हास्थायनानै हादोरनि रायजोनि गोग्गानाय लाबोनो हानानै इयुन जोलैफोरनि थुलुंगा जानायखौ हास्थायदों। बेराफारसेथिं तामुलपुर जिल्ला गेलेमु आफादा लाभलिना बरग'हाइनि देरहासारनायखौ हास्थायना तामुलपुरनि गुबुन गुबुन जायगानि गोदान गोजाम गेलेगिरिफोरखौ लानानै आलारि बाथि फोजोंनानै हाबाफारिखौ बानजायलाङो। नैथि खौराङाव दङ एनडिएबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ मानो सेन्ट्रेल जेलनिफ्राय लांखोमादों बारग' एनडिएबिफोरनि गेदेर सोंलु। एनडिएबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ 22 अक्ट'आव सेन्ट्रेल जेलनिफ्राय लांखोमाना काहिलिपारायाव थानाय 10 नम्बर बेटेलियन आसाम पुलिसनि गाहाय मावखुलियाव जोबथेना दोननाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारियो बारग' एनडिएबि केडार आरो लिडारफोरा। बिटिआर गोरोबथानि उनावबो एनडिएबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ जोबथेसालियाव जोबनानै दोननायखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों बारग' एनडिएबि केडार आरो लिडारफोरा। लोगोसे एनडिएबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ थांनाय बावैसो सान सिगां 22 अक्ट'आव सेन्ट्रेल जेलनिफ्राय नखरनि सोद्रोमाफोरनो जेबो खौरां होआबालानो सिखावै 10 नम्बर बेटेलियन आसाम पुलिसनि गाहाय मावखुलि काहिलिपारायाव लांना जोबथेना दोननाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारियो बारग' एनडिएबि दैदेनगिरिफोरा। मंगलबाराव क'क्राझार पिडब्लिउडि आलासि नयुंआव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव बाहागो लानानै बारग' एनडिएबिनि दैदेनगिरि बि अनजालुजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि दैदेनगिरिफोरा बिटिआर सक्तिनि सागानगिरि रन्जन दैमारिखौ थाबैनो उदां खालामनो दाबि दैखांदों। थामथि खौराङाव दङ बैसोगोरा सुबुंफोरा जिंगायाव गोग्लैदों। सासे नोगोरारिनो 60 बोसोर बैसो बाबेननायनि उनाव आसाम सोरखारा बोराय बुरै पेन्सन हिसाबै 250 राङै पेन्सन होनायखौ लानानै बैसोगोरा सुबुंफोरनि गेजेराव मोनसे दुखुनि थासारि सोमजिनाय नुनो मोन्दों। दा समाव आरजिनो हायै सासे बैसोगोरा सुबुंनि थाखाय दानफ्रोमबो 250 रांल' पेन्सन मोननायाव बे मावनो हायै बेखौ बयबो हमनो हायो। थारैनो दानि हाथाय बाजारनि मुवा बेसादफोरनि बेसेना अख्रां नांहां जानायाव सासे बैसोगोरा सुबुंनि थाखाय बे 250 रांनि दानारि पेन्सना दुख्लिसे मैगंआव बानलु थाइसे होनाय बादिसो जानाय नुनो मोनगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै लांहिन दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव लाभलिना बरग'हाइया टकिअ अलिम्पिक्स 2020 आइजो सौलायनाय बादायलायनायाव देरहासार जानो हानायनि थाखाय इसोरनि सेराव आलारि बाथि फोजोंनानै आरज खालामो। मख'नो गोनांदि लाभलिना बरग'हाइया दिनै 4 आगस्ट 2021 अक्ट'आव सेमि फाइनाल गेलेनो खाबु मोननो हानाया आसाम रायजो आरो भारत हादरनिनो गोग्गाथाव आरो बाख्नायजाथाव। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा लाभलिना बरग'हाइया गोब्राब नाजानायनि गेजेरजों गासैबो थाखोनि गेलेनायाव जाफुंसार जानो हानायनि थाखाय आलारि बाथि फोजोंनानै इसोरनि सेराव आरज खालामो। हाबाफारि बादियै आलारि बाथि फोजोंजेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथाङा। लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बोसोनगिरि खुंख्रा सर्गियारि, गाहाय नेहाथारि मुस्रि खनिन्द्र बसुमतारी, लोगोसे आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारि, मुस्रि रोमदोन बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि मुस्रि कास्टम बसुमतारीजों लोगोसे मेरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै बिबानगिरि बिथांमोना आलारि बाथि फोजोङो।
बेबायदिनो कार्बि आंलं जिल्ला आरो लांहिन दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै बिबानगिरि बिथांमोनाबो आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। बाथि खौराङाव दङ अनलाइन ससियेल मिडियानि बोलि जानांबाय सासे प्रेस क्लाबनि खौरांगिरिया। बे समावनो चिरां जिल्ला बिजनीनिफ्राय बावैसो सान सिगाङाव सोलायजानानै थांनाय महकुमा बेंगिरि मुङाव सोरबा दुथाङा फेसबुक एकाउन्ट खुलिनानै मेसेन्जारनि जोहै बिजनी प्रेस क्लाबनि सासे खौरांगिरिनिफ्राय 15,000 रां लुथिना लांनाय जाथाया सोराङाव फैदों। बिजनी प्रेस क्लाबनि खौरांगिरि अनिर्बान सेननिफ्राय बिजनी महकुमा बेंगिरिनि मुंजों नंखाय फेसबुक एकाउन्ट खुलिनानै देहा फाहामसालियाव सोरखारि साख्रि होगोन होननानै फनपेनि जोहै नोगोद 15,000 रां लुथिनानै लाङो। बोलि जानांनाय खौरांगिरि अनिर्बान सेनआ फोरमायनाय बादिब्ला बिजनी महकुमानि बारग' बेंगिरि ध्रुवजयती दासनि फेसबुक एकाउन्टनिफ्राय थांनाय हरनि 10 रिंगासो समाव फन कल फैदोंमोन। नंखाय ध्रुवजयतीआ खायसे जेंनायाव गोग्लैनानै दं आरो देहा फाहामसालियावसो दं, रांनि गोनांथि जादों होनना फोरमायहरदोंमोन। खौरांगिरिया बे जेंनाखौ सुस्रांनो हेफाजाब महरै बिहरनायलाय फनपेनि जोहै नोगोद 15,000 रां सोनानै हरो। बेनि उनावबो माबाफोर दंबावो नामा होननानै खावलायबावनायाव गोनो गोथो मोननानै खौरांगिरिया थोंजों गुबै बारग' बिजनी महकुमा बेंगिरि ध्रुवजयती दासनिसिम फन कल खालामनानै मोनथिनो मोनो नंखाय फेसबुक एकाउन्टसो होननानै। बिजनी पुलिस थानायाव मोनसे साइबार क्राइमनि केस होनाय जाबाय। लुथिलांनाय नंखाय फनपे नङा जादों 9667315078। बे नङावनो अनिर्बानआ नोगोद 15,000 रां सोनानै हरदोंमोन। दिनै नोंथांजोंबो बेफोरबायदि जाथाया जानो हागौ आरो नंखाय एकाउन्टजों फ्रेन्ड रिकुवेस्टफोर फैनो हागौ, जायनि थाखाय बयबो सांग्रां जाना थानाया मोजां। जोबथि खौराङाव दङ एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय दिहुनना लाबोनानै काहिलिपारायाव थानाय एपिभिएननि बादायाव दोनफैनायखौ खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों रावजों सोंखारिदों आरो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों बड' वमेन जास्टिस फ'रामनि बारग' आफादगिरि अनजालि दैमारिया। लोगोसे एनडिएफबिनि गायसनगिरि बर' हारिनि बिर जोहोलाव रन्जन दैमारिखौ थाबैनो जेलनिफ्राय उदां खालामनांगौ होनना बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर' आरो बर' हारिनि गोख्रों लाइमोनफोरनि दाबि। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोन गासैनिसिमबो गोजोननाय थाबाय आरो नोंथांमोना जुदि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौ प्रेस खालामना ला, जाहाथे गोनां रादाबफोरखौ नोंथांमोना आपल'ड होनाय लोगो लोगोनो सिगांसिनै नुनो हानाय बायदि। गोजोन्थों।